मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय। आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारी सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ, लाइबिलिटिसफोर दङ, बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टारफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारी सारा इतिमध्ये खोथा होबाय। बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारी सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय, नों ओरैनो मोनगोन। आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारी सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों। गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो, बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिकादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन, खस्थ' मोनदोंमोन। हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन। गोबां कन्ट्रेक्टारफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन। प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल, गोजाम बिल मोनसेबो होआखै। दा बेखौनो आं बुंनो सानदों, जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारी सारजों बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो, गावबा गावनि खोथा। बे स्पष्ट जाबाय। नैथियाव आं बुंनो नागिरदों, हाग्रामा महिलारीनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड, जोंहा जिथु बर्ड दङमोन, कमिटिफोर दङमोन, बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो, प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै CSB बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों। जायनि थाखाय CSB गैयिनि थाखायनो, गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड आरो 3,000निबो बारा थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।